खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसाम सोरखारा मोनद' हारिनि एसटि थामोनथाखौ लानानै रायजो राजाखौ नंखाय लामाजों दैदेनगासिनो दं होननानै कंग्रेसआ बुंदों। उत्तर प्रदेशआव गंसे एसइउभिआ जाम्फैयाव गोग्लैलांनानै सा 11 सुबुङा जिउ गोमायो आरो 4 सुबुंफ्रा जखम जायो। गुवाहाटीआव 30 किल'ग्राम गांजा बोखांनो हादों। अरुणाचल प्रदेशनि जमगौ दैमायाव ना हमनाय सासे सुबुङा दैयाव गबनानै जिउ गोमादों। जीएमसीआ नेमखान्थि सिफायनायनि थाखाय गंसे हटेलखौ 1.5 लाख रांनि जुरिमाना फोनांदों। आईआईटी मुम्बाइनि सासे फरायसाया हस्टेलनि बिल्डिंनिफ्राय बाज्रुमनानै गावनि जिउखौनो फोजोबनानै लादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। कंग्रेसआ आसाम सोरखारखौ मोनद' हारिनि एसटि थामोनथाखौ लानानै रायजो राजाखौ नंखाय लामाजों दैदेनगासिनो दं होननानै सोंखारिदों। आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिया मरान, मटक, आहम, चुटिया, कच, राजबंशी आरो टि ट्राइब हारिफोरखौ शेड्युल ट्राइब एबा एसटि बिमुं होनायाव फेलें खालामनायनि थाखाय आसाम सरकारखौ गोख्रोङै सोंखारिदों। सनिबाराव मोनसे खौरां मेलनि गेजेरजों एपिसिसिनि मावफुं आफादगिरि रजेलिना तिर्कीआ बुंदोंमोन दि बिजेपि आरो रायजो सरकारा एसटि बिमुं होनायनि मुङाव मरान, मटक, आहम, चुटिया, कच, राजबंशी आरो टि ट्राइबनि सुबुंफोरखौ नंखाय लामाजों दैदेनगासिनो दङ आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि थागिबि सुबुंफोरनि फारसे जेबो नंगुबै रादाय गैया होननानै बुंबावो एपिसिसिनि मावफुं आफादगिरि रजेलिना तिर्कीआ। उत्तर प्रदेशनि गंडा जिल्लायाव गंसे एसइउभिआ शिरजो जाम्फैयाव गोग्लैलांनायनि जाहोनाव खमैबो सा 11 सुबुंफ्रा जिउ गोमायो आरो 4 सुबुंफ्रा गोब्राब जखम जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला गारियाव सा 15 सुबुंफोरा सिहागाव गामिनिफ्राय खारगुपुरनि प्रिथिनाथ थानसालिसिम थांगासिनो दङमोन। बे समावनो मोनसे जाम्फैयाव गोग्लैलाङो। बे जाथायनि उनाव जायगानि गामियारि सुबुंफोर आरो रैखाथि हान्जानि मददजों गोदोनाय एसइउभिनिफ्राय सा 11 सुबुंनि गोथै सहफोरखौ बोखांनो हायो आरो जखम जानाय 4 दावबायारिफोरखौ गोब्राब थासारियाव रैखा खालामनानै फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जायो। गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथआ खहा जानांनाय नखरफोरनिसिम जोबोद दुखु मोननाय फोरमायो आरो थैनाय नखरनो 5 लाख राङारि अनसुंथाइ होनो फोसावो। गरसु पुलिस आरो स्पेशल अपारेशन ग्रुपनि गेजेरजों गुवाहाटीनि बायजोआव थानाय गरसुकनि साखाथियाव 30 किल'ग्राम गांजा बोखांनो हादों। गरेस्वरनिफ्राय गुवाहाटी फारसे थांनाय AS 01 ES 9991 नाम्बारनि स्विफ्ट गारिनिफ्राय आयेन बेरेखायै लाबोनाय फेग्रा मुवा गांजाखौ बोखांनो हायो। गांजाजों लोगोसे दैथुम बर' मुंनि सासे सुबुंखौबो हमनाय जायो, जायखौ नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड एबा NDFB नि बारग' सोद्रोमा होननानै सुलुङाव फोरमायदों। गिबि नायबिजिरनाय बायदियै हमजानाय गांजाखौ गुवाहाटीयाव लांनो थाखाय गरेस्वरनिफ्राय दैथायहरनाय जादोंमोन होननानै पुलिस सुलुङाव मिथिहोदों। अरुणाचल प्रदेशनि सोनाब सियां जिल्लानि फाया गामिनि सासे 28 बोसोर बैसोनि ना हमबाय थानाय समाव जमगु दैमायाव गबनानै जिउ गोमायो। दैयाव गबनानै जिउ गोमानाय सुबुंनि सिनायथिखौ लिमिन इंग होननानै मिथिनो हादों। बेलासिनि 2 रिंगासोआव लोगोफोरजों दैयाव ना हमबाय थानाय समावनो बे दुखुनांथाव जाथाया जादोंमोन। आलु पुलिस थानानि बिबानगिरि इन्सपेक्टर जमकेन रिरामा दिलिमिन इंगखौ हरखाबै दैमायाव गोग्लैलांदोंमोन जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला साखाथियाव ना हमग्रा 2 लोगोफोरा दिलिमिन इंगखौ रैखा खालामनो नाजासेयावबो दैमानि गोख्रों दाहारनि थाखाय रैखा खालामनो हायाखैमोन। बे समाव गोथै सहखौ नागिरनानै मोननाय जायाखै। पुलिस बिबानगिरिफोरा नेशनेल डिजास्टार रेसपन्स फोर्स आरो स्टेट डिजास्टार रेसपन्स फोर्सनि हान्जाफोरखौ नागिरनायाव बाहागो लानाय बाथ्राखौ मिथिहोदों।
गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेशन एबा गुवाहाटी नोगोर निगमनि सावस्रि दालाया 1 आगस्ट खालि गंसे हटेलाव हरखाबै नायगिदिंदोंमोन। नायगिदिंनायनि गेजेरजों साखोन सिखोन आरो रैखाथिनि थामोनथानि गोबां नेमखान्थिफोरखौ सिफायनाय नुनो मोन्दोंमोन। बे नायगिदिंनाय हाबाफारिखौ लोगो कमिशनार त्रिसानु बिपुल बरा आरो मावफुं मावख'गिरि गीतांजलि पाठकआ नायगिदिंदोंमोन। बे नायदिंनाय हाबाफारिनि उनाव जीएमसीआ सावस्रि आरो साखोन सिखोननि नेमखान्थिफोरखौ फालिनायाव फेलें जानायनि थाखाय हटेलखौ 1,50,000 रां जुरिमाना फोनांदोंमोन। जाय हटेला नेमखान्थि सिफायनायफोराव रायजोआरि सावस्रिनि थाखाय गोबां खैफोद लाबोदोंमोन। मख'नो गोनांदि नोगोरारि आफादा नोगोराव जाग्रा आदार आरो आलासि सिबिथाय फसंथानफोरनि सायाव गोख्रोङै नायगिदिंनायखौ रोखा खालामदों आरो सांग्रांथि होदों दि नेमखान्थिफोरखौ सिफायनाय जायखिजाया आउटलेटआव रोखोमसे राहा लानाय जागोन। आईआईटी मुम्बाइनि सासे फरायसाया हस्टेलनि बिल्डिंनिफ्राय बाज्रुमनानै गावनि जिउखौनो फोजोबनानै लादों। मिथिनो हानाय बायदिब्ला आईआईटी मुम्बाइनि बिगियान आयदायाव फरायनाय दिल्लीनि थागिबि 22 बोसोर बैसोनि फरायसाया हस्टेलनि बिल्डिंनिफ्राय बाज्रुमनानै गावखौनो फोथैनानै लादों। गोग्लैनायनि उनाव फरायसाखौ थाबैनो खाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो डाक्टारा थैबाय होननानै फोसावो। बे जाथायनि बागै सासे पुलिस मावख'गिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला गावखौनो फोथैनानै लानाय रहित मुंनि फरायसाखौ हस्टेलनि सासे रुममेटआ बिल्डिंनि सायाव फन रायलायगासिनो थानाय समाव बाज्रुमनायखौ नुनाय बाथ्राखौ मिथिहोदों। बे समाव फयै पुलिस थानायाव एक्सिडेन्टेल डेथ रिपर्ट दाखिल खालामनाय जाबाय आरो गावखौनो फोथैनानै लानायनि जाहोनफोरखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।